गिबियावनो मिडिया नायगिरिफोरनिसिम मोनसे गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिग्रोबाय जे दिनै रामफल बिल नैबे गामियाव बिजेपि दोलोखौ मोजां मोननानै अर्थात जोंनि प्रप'ज बा जोंजों प्रजेक्ट खालामजानाय जे मनरन्जन ब्रह्म समाज सेबक बिथांखौ मोजां मोननानै दिनै रामफल बिल गामिनि दिनै 150निबो बारा बिजेपि दोलोआव नैबे दतमा कन्स्टिटिउएन्सिनि सिङाव दिनै जगदान जाफैदों आरो बिथांमोनखौ जों बिजेपि दोलोनि जानानै गोसो गोथारै बरायनानै लादों दिनै बिथांमोना बिपिएफ दोलोनिफ्राय मेक्सिमाम फैदों आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिथांमोना दिनै बेहाय जोंनि बिजेपि दोलोआव बाहागो लाफैदों आंनि बा जोंनि जे रोखा मोनसे फोरमायथि जेनेबा मोनदांथि दिनै दतमा कन्स्टिटिउएन्सियाव बिजेपि दोलोआ दिनै फार्स्ट पजिशनाव दं आरो जोंनि मनरन्जन ब्रह्म बिथाङा दिनै देरहानाया रोखा बेखौ जों दिनै बुंनो हायो बे दिनैनि जे जयनिं हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौनो रायजो राजाफोरनिसिम फोरमायहरनो लुबैदों दि जे जोंनि जे दतमा कन्स्टिटिउएन्सिनि सिङाव जे बिजेपि दोलोआ जेरैबायदि जे मिशन लानानै खामानि मावदों बेवहाय खुनु मोनसे गोनो गोथो गैया सोरबाया दिनै गोनो गोथो सानदोंब्ला बेखौ मोनसे दिनैनि पिक्सारखौ नुनानै जाहाथे लैहोर लैहोर फैनाया मोजां मानो होनोब्ला जोंनि दतमा कन्स्टिटिउएन्सियाव जायबायदि माने बिजाथि जों फसंनो नागिरदों बिथाङा दिनै मोनसे सासे बिराद राफोद आरो बिथाङा दिनै दुलाराय जोंनि बे बर'लेण्डआवनो बिथांखौ दिनै मिथिसार जानाय सासे फालांगियारि आरो समाज सेबक दिनै बिथांनि जे गोसो गोथारै दिनै जोंनि कन्स्टिटिउएन्सिनि जौगानाय आरो डेभेलपमेन्टखौ लानानै खामानि मावनो ओंखारनायाव हयथ' गासैबो जे जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा हयथ' बिथांखौ देरहानायाव मदद खालामफैनांगौ आं बे जिनिसखौ खावलायहरनाय जाबाय बिजेपि दोलोनि जानानै आंनि मुङा चन्द्र सिं नार्जारि गामिया रामफल बिल पस्ट अफिसा रामफल बिल आं जगदान जानायनि खारना जाहैबाय आगोलाव बे दहाय सासे बुंलांनाय बादि जोंबो आगोलाव माबायाव बिपिएफआवनो एसे खामानि मावबोदोंमोन पलिं एजेन्टबो जाबोलायदोंमोन नाथाय जेबो जाफुंसारनाय नुवाखिसै जोंनि रायजो राजानि ना जाम्फै बान्दोफ्रानो थिग ना लामाफ्रानो थिग मोनब्रै मोनबा सोरखार थांबाय दासिमबो जेबो जाया ओंखायनो नैबे दानि गोदान सोरखारा माबा मावफुंनो हागोन नामा आरो मोजां मावलांगोन होननानै जों आसा खालामनानै जोंबो रायजो राजा जयैनो साफ्रोमबो बोलो होफानि ज' जायोबासो खौसे जायोबासो जोंनि सोरखारा देरहालांगोन आरो मोजां मावलांनो हागोन होननानै बेखौ आं आसा खालामनानै आं दिनै बेवहाय जगदान होफैनाय जादों नोंथाङा बिजेपि दोलोआवहाय मानि थाखाय जगदान जाखो थारमाने आंनि बे दिनै बिजेपिआव जगदान जानाया आं आगोलावनो जागौमोन माने आगोलावनो आं मिथिबोजोब्बाय दा आं माबा मोनसे चान्स मोनोब्ला आं बिजेपिजोंनो थाफानानै आंबो खामानि मावगोन बा सापर्ट खालामगोन मानो होनना आगोलनिफ्राय माबाफ्राबो जेबो खामानि डेभेलपनि खामानि जाया जोंनि एरियानिबो जाया जाथिनिबो जाया बिनि थाखायनो आङो बिसोरखौ बाद होबाय आरो ओंखायनो आं दिनै बाहाय जा प्रग्राम खालामदों बेखौ आं ओरैबायदि मोजां मोनदों गोजोननाय मोनदों मालायफ्रा माबायदि मोनदों आं बेखौ मिथिला बे आंनि गोसो सिंनिसो बाथ्रासै जायनि थाखाय आङो दिनै बाहाय फैदों थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर'
बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो पान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।